थगायसुलाजों बांद्राय खाथि सोमोन्दो दा लाखि, थगायसुलाजों बांद्राय दा सिथाब। थार सैथोजों सोलिग्रा सुबुंनि सायाव साल दा खालाम, नङाब्ला जोबस्रांनायनि लामा गेवगोन। मावनाय दांनाया मोजांब्ला खाफाला जोंनि गुलाम, साननाय हनाया मोजांब्ला गोरबो बिखायावनो आनान गसाय। नागिरबायनो नांनाय नङा हालाय हाफाय खाराव माराव। गुबुननि साननायजों सोलियोब्ला गावखौनो गाव थगायना लानाय जागोन। गावनि साननाय हनायजों सोलियोब्ला नखराव सुखु गोजोननि बिबार बारगोन। गावखौ गावनो खुसियाव लाखि, गावखौ गावनो खुसियाव लाखिनांगोन। गावखौ खुसियाव लाखिनायनि बिबान गुबुन सोरनोबा गथायदोंब्ला बे मिनिथावसो जागोन। आंहा दुखु दं, आंहाल' दुखु दं, आंहाल' दुखु दं होननानै बुंथिंना दा लाबाय। सानथाबबायना गोसोखौ दा सेफाय। दुखु मोनफेरैया सुखुनि बेसेन बोरै बुजिनो। इयुनाव सुखु फैयोब्ला जाय दुखु मोनफेराखै बियो गोबाव सम सुखुखौ जोरहोनोबो हानाय नङा। बेहाबो सुखु दं, बैहाबो सुखु दं, गासैयाबो सुखु दं। दाजाब दानख' खालामबायना, दाजाब दानख' सानथाबबायना समखौ दा बारहो। सुखुआव जाय दं बेबोनो दुखुनि जाख्लाजोंसो फैदों। सुखुआव जाय दं बेबोनो दुखुनि लैथोजोंसो सानस्रिबोदों। दुखुआव जाय दं बेबो सुखुनि हाब्लाङाव आगान होजेनबाय। दुखुआव जाय दं बेबोनो सुखुनि हाब्लाङाव आगान होजेनबाय। बैफोर बाथ्राफोरा जुदि नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एथुखांनो फोजाखांनो हादों, नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो खालाम, साबस्क्राइब खालाम। जेन इयुनाव आरोबाव बिदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लानानै फैबावनो गोसोआव थुलुंगा मोनो, बोलो मोनो। गोजोन्थों।